डिलिमिटेशननि ड्राफ्ट ओंखारनायनि लोगो लोगोनो आसाम नाङैनो दावराव बिजों समानै बिटिआरनि उदालगुरियावबो उदालगुरि लकसभा समस्ति जानांगौनि दाबिजों खुद्रिसारनाय गारामा गावजासे होख्रावसारदों नांगौखौ बिना नाथाय बिसायख'थि आय'गआ खोमा सुगोन ना सुवा समनिसो बाथ्रा जाना दं। दिनै समबार 2023 मायथाइ 3 जुलाइआव उदालगुरि सोहोराव अख्रां गावजासे होख्रावसारदों उदालगुरि लकसभा समस्ति जानांगौनि दाबिजों नुनो मोननाय जायोदि बर' माहारियारि आफादफोर लोगोसे ट्राइबेलनि गोबां फसंथानफोरा बाहागो लानायखौ इलेक्शन कमिशना रिसेंटली जि आसामनि समस्तिफोरखौ गोदानै दाफुंनायनि जि नटिफिकेशन होबाय बेखौ नुनानै जोङो बिपिएफ दोलोआ जोंनि बिटिसि एरियानि एसेम्बली कन्स्टिटुएन्सि आरो पार्लियामेन्टारि जानांगौ समस्तिफोरखौ जों नायबिजिरनानै जोंनि रिएक्शनखौ जोङो देखायदों। जोंनि बिटिसिनि रायजो राजाया जायखौ लुबैदों बेबायदि जायाखै आरो बेखायनो जोङो बिपिएफ दोलोआ समग्र डिस्ट्रिक्टनि डिसिफोरनो मोनसे मेमोरेन्डाम होनानै इलेक्शन कमिशनारनिसिम जोङो दैथायहरनो सेस्था खालामदों। दा बेवहाय जों नुनो मोनदों जे जेब्ला बिटिसि नेगोसिएशन जाबाय थादोंमोन बे समावनो जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानाव मोनसे प्रप'जाल होदोंमोन जेब्ला बिटिसि जाखाङो बे बाउन्डारिनि सिङावनो जोंनि एसेम्ब्लिफोरखौ दाफुंनांगौ माने बिटिसिनि पलिटिकेल बाउन्डारिनि कटारमिनास जानांगौ। आरोबाव बिटिसिनि बाउन्डारिखौ कटारमिनास खालामनानै पार्लियामेन्टारि कन्स्टिटुएन्सिखौबो मोननै दाफुंनांगौ होननानै जों दाबि जनायदोंमोन आरो बेखायनो 4.7 क्लज बिटिसि एकर्डनि 4.7 क्लजआव बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ लिरनानै होदों जे डिलिमिटेशन कमिशना माने आयेनगत भाबै बिटिसि दाफुंनायनि उनाव बिटिसि ओनसोलखौ डिमार्केशनखौ खालामगोन होननानै बेखौ जोंनि एकर्डआव लिरनानै होदों। दा 2007आव डिलिमिटेशन कमिशना बे रिडिलिमिटेशननि एक्सारसाइज खालामदोंमोन आरो नोंथांमोना मिथिगौ 2007आव आसामनि मोनफ्रोमबो राजनैतिक दला ज' जानानै बे प्रसेसखौ बन्द खालामदों। बन्द खालामदोंब्लाबो डिलिमिटेशन कमिशना गावसोरनि एक्सारसाइज खालामनायखौ मोनसे नटिफिकेशन होदों ड्राफ्ट नटिफिकेशन होदों आरो बे ड्राफ्ट नटिफिकेशनाव क'क्राझार लकसभा समस्ति आरो उदालगुरि लकसभा समस्ति बानायनाय जागोन होननानै बिथांमोनहा प्रप'जाल होदोंमोन। नाथाय गोदानै एबारनि जि डिलिमिटेशन कमिशननि जि खामानि बेखौ इलेक्शन कमिशना मावदों। आनफर्चुनेटलि बिथांमोननि जि ड्राफ्ट नटिफिकेशन थांनाय 20 तारिखआव जि ड्राफ्ट नटिफिकेशन होबाय बेवहाय जोङो उदालगुरिखौ लकसभा समस्ति खालामनायनि प्रप'जाल नुनो मोनाखिसै। दा बेखौ जुदि होआ अब्ला उदालगुरि बासिया राजनैतिक भाबै जोंनि बिटिसि बासिया माने प्रतारना जानायखौ जों नुदों आरो अदूर भबिष्यतआव गावनि राजनैतिक अधिकारखौ साब्यस्त खालामनो हानाय नङा। बेखायनो जोङो बिटिसि बासिया बिपिएफ दोलो जों जयै माने बयबो रायजो राजा धर्मालम्बी भाखा भाखि जाति गस्तिफोरखौ लानानै जोंनि राजनैतिक अधिकारखौ मोनफुंनो थाखाय जों दा आन्दोलननि लामा लादों। बिथांमोनहा इलेक्शन कमिशना बुंदों जे फैगौ 11 जुलाइसिम जिखुनु दल संगठन आरो व्यक्तिफ्रा माबाफोर बुंनांगौ दङब्ला बेखौ कमप्लेन हिसाबै बा मा बुंनांगौ बेखौ बुंनो हागोन। बेखायनो जोङो बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलनि वान अफ दि मोस्ट रेसपन्सिबल पलिटिकेल पार्टि ओंखायनो जोङो रायजो राजानि मोननांगौखौ आदाय खालामनाया जोंनि दायित्व। रायजो राजानि अधिकारखौ बिख'नानै होनाया जोंनि दायित्व हिसाबै जोंनि बिटिसि बासिया जि सिन्था खालामदों लुबैदों जे उदालगुरिया मोनसे निजा बबियाखै पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ बे खोथाखौनो जोङो इलेक्शन कमिशननिसिम बुंनो सेस्था खालामदों। राजनैतिक भाबै अर्थनैतिक भाबै सामाजिक भाबै प्रतारना खालामबोदों आरो बेनि थाखायनो आसामाव ट्राइबेल मानसिफोरनि आपराइजिं आन्दोलन बिथांमोना जेब्लानो चेतना फैदों अब्लानो बाहाय माने संग्राममुखि जादों आरो बे संग्राममुखि जानायनि उनावसो ट्राइबेल मानसिफ्रा गावसोरनि अधिकारखौ एसे मोनदों आरो जों बर'फ्राबो गोबां मानसि थैनायनि उनावहाय बे बिटिसि
BTC दाफुंनानै BTCनि दारै जि राजनैतिक अधिकार जि अर्थनैतिक अधिकार जि शिक्षानि अधिकार जि सांविधानिक अधिकार जि गणतान्त्रिक अधिकार जि सामाजिक अधिकार जों बेखौ एसेब्लाबो मोनदोंमोन दा लासै BTCनि बे मोनखानाय अधिकारफोरखौ लासैनो फोजोबगासिनो दं बेखौ नोंथांमोना बयबो नुगौ दा बेखायनो BTCखौ जुदि फोथांना दोननांगौ आरो BTC बासिया जुदि गावनि राजनैतिक अधिकारखौ लानानै सांविधानिक अधिकारखौ लानानै गणतान्त्रिक अधिकारखौ लानानै गावनि अर्थनैतिक उन्नयन सामाजिक उन्नयन शिक्षायाव उन्नयन खालामनायनि बेबस्था लुबैदोंब्ला अब्ला जोङो बयबो राजनैतिक भाबै खौसे जानानै जायहा जोंखौ प्रतारना खालामदों जोंनि अधिकारखौ जायफ्रा सेख'नानै लांदों बिनि एगेन्स्टै जों गसंथानो हानांगोन।